back to my channel. नै आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सेराव आरो जों बसुमतारी क्रिएशननि भिडिअ बनायनो नागिरदों बेनिनो BTS इसे खिथि नागिरदों नोंथांमोनखौ नायलांबाय थादो नै आंनि लोगो बिरगोस्रि बसुमतारीया दङ बिबो थाफागोन जोंनि भिडिअ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांदो दे नोंथाङा बहानिफ्राय फैदो नों दा बेयाव One, two, three. Matu ka matu. Matu tiket situ nama bioleh. Belum. Ay, makasih. Oh, my. Biar apa sih? Dia kenal sini dia kayak sana. Aplong. Asal. Ini lagu ada. Biar mana ini?